CC21नि बानजायनायाव सनापुरनि बे मिनि स्टेडियामाव बिशाल ट्राइबेलनि जनजातिफोरनि माने रेलि बेयाव दिनै लानाय जादों। आरो बे सोमावसारनाय हाबाफारियाव गासै ट्राइबेलनि आफादफोर, फरायसा आरो जातीय आफाद आरो लोगोसेनो जोंनि ट्राइबेल साहित्य सभानि दैदेनगिरि बिबानगिरि बयबो बाहागो लादों। प्राय 1 लाखनिबो बारा बेयाव आसामनि गोबां 6 सिडिउल अट'नमास काउन्सिल आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय ट्राइबेल माहारिनि गुबुन गुबुन सुबुंफ्रा फैनानै बाहागो लाफैदों। दुलाराय ट्राइबेल माहारिया थोंजोङै जोङो मोनद' हारिनो ST होनायखौ अप'ज खालायो। आरो 2019आव जाय बिलखौ रायजो सभायाव गेना खान्थिनि गेजेरजों RCI आव रिकमेन्डेसन लानानै नेसनेल कमिसन फर सिडिउल ट्राइबाव रिकमेन्डेसन लानानै बेयाव बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन, बेखौ उइद्र' खालामनांगौ। बेनिखायनो जोङो दाबि दैखांदों। मोनद' हारिया गासै बिथिंजों जौगानाय, मोनद' हारिनि सुबुं अनजिमाया गोबां आरो मोनद' हारिखौ गोदानै ट्राइबेल खालायोबा थाखानाय 45 लाख 14था जि ट्राइबेल माहारिफोर दङ बिथांमोननि राजनैतिक संबिधानिक आरो लोगोसेनो जोंनि पन्सायतनिफ्राय VCDCनिफ्राय जेराव 6 सिडिउल दङ, गाव सभानिफ्राय लानानै 3rd grade 4th ग्रेडनिफ्राय लानानै MCLA आरो जेनेरेल मेम्बारनिफ्राय लानानै एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टनिफ्राय लानानै गासैबो जोंनि राजनैतिक अधिकारा धंस' जागोन। जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिसन, मेडिकेल इन्जिनियारिंनि एडमिसन, रिक्रुइटमेन्टनि बेलायाव आरो लोगोसेनो जेराव जेराव UPSC APSCनि ट्राइबेलफोरा दिनै मोनसे मोननै सुबिदा मोनदोंमोन, गासै बिथिङाव जोङो धंस' जागोन। 45 लाखनि जायगायाव 1.5 कौटि मानसिखौ जाबसिननानै होयोबा जोंनि गासै बिथिंजों जोङो गोमालांगोन। आरो बेखायनो खुनु बिनिमयाव खुनु कारनाव मोनद' हारिखौ ST खालामनायखौ आथिखालनि थाखानाय ट्राइबेलफोरा जोङो हास्थाया। ट्राइबेला ओरैनो बिनानै मोननाय मुवा नङा, बेसाद नङा। ट्राइबेल जानो थाखाय केरेक्टारिस्टिक्स नांगौ, माने क्राइटेरिया नांगौ आरो बे क्राइटेरिया बे मोनद' हारिनियाव गैया। फारसेथिं फैबाय थानाय 25 नभेम्बराव आसाम सरकारा जि रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों आरो थाखानाय ट्राइबेलखौ धंस' खालामनानै गोदान मोनद' हारिखौ ट्राइबेल थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि रिकमेन्डेसन हरनो नागिरदों आसाम बिधान सभायाव, बेखौ बन्द' खालामनांगौ। आरो बेयाव 22 जन जि MLAफोर दङ ट्राइबेल MLA, बे ट्राइबेल MLAआ जेराव मन्त्रि दङ, जेराव स्पिकार डेपुटि स्पिकार दङ, बिथांमोना बेनि सायाव रल लानानै खामानि मावनांगौ। आरो बेखायनो दिनैनि जि सुबुं गौमा बे जास्ट मोनसे ट्रेलार। आरो जुदि सरकारा जबरदस्ति खालायोबा क'क्राझाराव रेलि जागोन, धेमाजियाव रेलि जागोन, जुनायाव बा मरिगावआव रेलि जागोन, डिफुआव जागोन, राभा हासङाव रेलि जागोन, आपार आसामाव डिब्रुगड़आव रेलि जागोन, जेरावबो ट्राइबेलनि सुबुं गौमा आरो आन्दलन सोमावसारनाया जागोन आरो शक्तिसालि स्ट्रं गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन जागोन। जों खुनु हारिनि हिंसा खालामा, जों इनाय लुबैया। बिथांमोना मा अधिकार मोनो जोंहा बुंनो गोनां गैया, खिन्थु थाखानाय STखौ धंस' खालामनानै बेयाव ST दाजाबनायखौ जों अप'ज खालामो। बेखिनि बाथ्रायानो स्पस्त। आसामाव थानाय गासै पलिटिकेल पार्टि, आसामाव थानाय गासै माने दल संगठनफ्रा बयबो मोनद' हारिखौ ST जानायखौ लुबैयो। आरो दिनै नाय साहा सानजा आसामाव जायफोरा दिनै ST नागिरदों बिथांमोना गावसोरखौनो बुङो जों स्वर्गदेवनि फोलेर, सोरगोनिफ्राय फैनाय हारि होननानै। दा बेबायदियाव जुदि मोनद' हारिया ST जायोब्ला BTCल' नङा, डिमा हासाव कार्बि आंलं बयबो धंस' जागोन। आरो सिगाङाव माबा मोनसे जि रिकमेन्डेसन हरदोंमोन BTC काउन्सिलनिफ्राय, बे रिकमेन्डेसना जाहाथे खुनु कारनाव गोदानै जाफिना आरो बेखौ उइद्र' खालामनायनिसो खामानि मावनांगौ होननानै जोङो दाबि दैखाङो आरो जों खावलायो। गोजोन्थों। रलिंनिबो MLA दङ, अपजिसननिबो MLA दङ। आल्टिमेटलि 25 नभेम्बराव नुगोन बिधान सभानि फ्ल'राव 126 जन MLA नि गेजेराव सोर मा बबे पार्टिया माबायदि रल लायो जों बेखौ फैबाय थानाय समाव गणतान्त्रिक आन्दलन जागोन। आयेननि सुप्रिम कर्टआव केस खालामनांगौबा खालामगोन। बेनि सिगां गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेला गावनि शक्तिखौ दिन्थिगोन आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स जाय खालामगोन बेयो मोनसे समाव ट्राइबेलनियावनो आथिं हमफिननांगोन। बे बाथ्राखौ आं दिनै स्पस्त बुंनो गोजोनबाय।